खुलुमबाय लोगोफोर राजखान्थिनि बोथोर इलेक्शननि बोथोर फिन इलेक्शननि बाथ्राखौथ' फंसे फंनै बुंथारनांगोन नोंथांमोन आं सानफ्रोमबो बेबायदिनो मोनसे नङा मोनसे बुंगासिनो थादों आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो थादों आरो बे बाराव आरोबाव मोननै इन्टारेस्टिं फैक्ट्स नुलायबाय आङो आरो बे फैक्ट्स मोननैखौ नोंथांमोननो बुंलायनोसै सावरायलायनोसै गावनि थौले मेलेमजों फंसे फंनै नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै बिनिखायनो बे बाराव नोंथांमोननो मोननैसो बाथ्रा बुंनो लाबोलायबाय बे जाहैबाय मा दुर्गा दास बर' बिथाङा मोननैसो बरिया इन्टारेस्टिं बाथ्रा बुंदों राजनितियाव सब पसिबल जानो हागौ जाय बिथिंखौ जों मोनसे समाव हेंथा होबाय थादोंमोन नाथाय बिथाङा भट मोननो थाखाय मानसिफोरनि गोसो बोनो थाखाय जायफोरा बर' सुबुं नङा बिसोरनि गोसोखौ बोनो थाखाय ट्राइबेल नङि सुबुंफोरनि गोसोखौ बोनो थाखाय जायफोरा एसटि बिगासिनो थादों शेड्युल ट्राइब 6टा जनगोष्ठीखौ मा खालामनांगौ एसटि खालामनांगौ बे दाबिखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो बै सुबुंफोरनि सोमोन्दै जुदि एमपि देरहायोबा दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआव फोरमायगोन बुंथिगोन बेनि थाखाय माखासे बाथ्रा बुंगोन बेबायदि बिथाङा खोथा होनायखौ जों नुनो मोन्दों आसाम सुक्ति रुपायन जि आसाम सुक्ति जादोंमोन ना मोनसे समाव बैखौ मोगथां जानायनि सायावबो सावरायगोन आरो बिनि अनगायैबो बिथाङा ओरैबायदि मोननैसो बाथ्रा बुंदों जाय बाथ्राफोरा जायखौ जों साननो हाया मोनसे समाव बेबायदि बाथ्रा बुंनाय जों बिपिएफनि मानसिफोरखौ खोनाफेराखैमोन नाथाय दा बेखौ जों खोनानो मोन्दों बे गासैबो राजनिति राजनितियाव भट मोननो थाखाय जायखिजाया सेन्टेन्स बुंनो थाखाय फावसाया नेताफोरा आरो बिनि अनगायैबो बिथाङा मोननै बाथ्रा बुंबावदों बृहत नदी बान जोबोर गिदिर गिदिर डेम सिप बानायनाय बेनि सायाव माखासे बाथ्रा बुंगोन बेनि सायाव माखासे एड्रेसिं खालामगोन माखासे बाथ्राखौ फोरमायगोन जुदि देरहायोबा बेबायदि बिथाङा मोनसे आसाक होदों मोनसे गावनि गोसोनि साननायखौ बुंदों आरो बियो बिनि बादैबो आरोबाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों मेडियाफोरनि सिगाङाव बुंदों आरो मेडिया पार्सनफोरनि सिगाङाव बुंदों बे जाहैबाय उग्रपन्थीफोरनि जि सेटलमेन्ट रिसेटलमेन्ट डेट मिन्स रिहेबिलिटेसनखौनो बुंदों जानांगौ बिथाङा जेरै एनडिएफबिफोरनि बिथिंखौ होनदों जे बिसोरनि जि रिहेबिलिटेसन सेटलमेन्ट बेनि सोमोन्दै रायलायगोन बाथ्रा बुंगोन मानोना थांनाय 20 बोसोराव बिजेपिनि एमपिफोरा बेफोर बाथ्राखौ जेबो बुङाखै बेबायदि बिथाङा बुंदों बेनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंगोन एमपि जुदि देरहायोबा मोनब्रै बाथ्राखौ बिथाङा इनक्लुड खालामदो बे मोनब्रै बाथ्राया जाहैबाय मा मोनसे जाबाय बृहत नदी बान जोबोर गिदिर गिदिर डेम्स बानायनाय दैमाखौ थेनाय बेबायदि बाथ्रा आरो आसाम सुक्ति बा आसाम जि गोरोबथा जादोंमोन बेनि जि बेखौ मोगथां महर होनाय बेनि सायाव बाथ्रा बुंगोन आरो जायफोरा रिहेबिलिटेसन मोनाखै रिसेटलमेन्ट बा सेटलमेन्ट जायाखै उग्रपन्थीफोरा बिग्रायारिफोरा बिसोरनि सोमोन्दै बाथ्रा बुंगोन आरो 6टा जनगोष्ठी जायफोरा शेड्युल ट्राइब बिगासिनो थादों बै शेड्युल ट्राइब मोननायाव माखासे बाथ्रा बुंगोन बिसोरनि जानानै माखासे बाथ्रा बुंगोन बेबायदि खोथा होदों बिथाङा राजखान्थियाव जानाय जेबो गैया राजखान्थियाव मानसिनि सालायखौ फिदिंनाबानो जायो नालाय बे मोगथां जागोन जे बे उननि खोथा बेबायदि भट मोननो नागिरदों बेखौ आं बांद्राय बुङा बे मोनसे रोखोमनि राजखान्थियानो बे थांबाय बिथाङा गावनि पावारजों मोननैसो बाथ्रा बुंदों आरो बुंखानांगोन नङाबा बोरै भट मोनो नङा होमबा बेबायदि माबा मोनसे जायखौ बुंबा दिगदार जायो बै बाथ्रा बुंबा भटबो मोनो बेखौथ' बुंथारनांगोन ना आरो बेबायदिनो बिपिएफआ भटखौ बोनो नाजादों होननानै आं बुंगोन बाखि मावगोन ना मावा मोगथाङाव बेखौथ' समाजसो खिन्थागोन आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं फैक्ट्स दङ आंनियाव दिनै आरो बे जाहैबाय मा नोंथांमोना सासे मानसिखौ नुगासिनो थायो बिथांनि मुङा जाबाय बिक्रम दैमारि बिथाङा ठिकादार होनना जों मिथिगौ ठिकादार एस'सियेसननि माबा मोनसे बिबानाव थानाय बेबायदि जों खोनानो मोन्दोंमोन नाथाय बिथाङा बिपिएफनि जानानै गोबां बाथ्रा बुंबावनायखौ जों नुनो मोन्दों आं सानबायसो थादोंमोन बिक्रम दैमारिया गुबुननि डिमेरिट्स मावनाय मावैखौ गोबां दिहुनो नाथाय राजनितिनि बाथ्रा बुंदों जिहेतु बिथांनि डिमेरिट्सआ मानो दिनैसिम मोनसे फैयाखै गैयाबाबोथ' फैथारनांगोन ना मेकिं जानायनिबाबोथ' फैथारनांगोन ना जाय मानसिया पलिटिक्सआव हाबोना बिनि मोनसे नङा मोनसे गोरोन्थिखौ दिहुनो नाथाय बिक्रम दैमारिनि आं एसेबां दिन जाबाय नुवाखैमोन दा माने नोंथांमोना सानगोन बेबायदि डिमेरिट्स दिहुननाया मोनसे रोखोमनि कनस्पिरेसि नङा कनस्पिरेसि नङा बे मोनसे पलिटिक्सआ कनस्पिरेसि नङा बुंनो थाङोबा जाय मानसिया गुबुननि गोरोन्थिखौ बुंबाय थायो बे मानसिनिबोथ' गोरोन्थि दिहुनथारनांगोन बेनोथ' राजनिति ना बिनि गोरोन्थि जुदि दिहुननो हायाबा मा जागोन नों जेनखागोन बिक्रम दैमारिनिबो जों मोनसे रां जाख्ल'नायनि मोनसे दिनै भिडिअ नुनो मोन्दों सासे मानसिया बायदिसिना बुंबाय थानाय नुनो मोन्दों जे बिक्रम दैमारिया मोनसे न'खौ भिसिडिसिनि अफिस न' मडेल भिसिडिसि बिनि जि न' अफिस न' बेखौ 19 निफ्रायनो मावदोंमोननो दिनैसिम कमप्लिट जायाखै
आरो बेबायदिनो गोलैसोनानै दं मोनसे पिक्चारबो नुनो मोन्दों बेसेबां रियेल मिथिया बेनि रियेलिटिया मा बेखौ जों कनफार्मबो खालामनो हाया गोबां क्लु नागिरबाय थादोंमोन नागिर लास्टआव बिक्रम दैमारिनिबो मोनसे क्लु मोनबाय आरो दानियाबो इन्टारेस्टिं जासिगोन पलिटिक्सआ जे बिक्रम दैमारियाबो रां जाख्ल'ग्रा ठिकादारसो नोंथांनाव मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जायफोरा ठिकादार ना ठिकादारफोरखौ फासायनो जेबो गिदिर बाथ्रा नङा ठिकादारफोरा मा जायो गोबां समाव गोबां खामानि मावो बेबायदि टेन्डार लानानै गोबां कौटि टाकानि प्रजेक्ट लानानै खामानि मावो नाथाय बै खामानिफोरनि माखासेया मोजां जायो माखासे हामा जाखायो बेनिखायनो ठिकादारफोरखौ फासायनो जेबो गिदिर बाथ्राया नङा माने जों ओरै बुंनांगोन बिक्रम दैमारिखौबो माबा मोनसे बिनियावबो माबा मोनसे दुर्निति दोङो बेखौ स' खालामनो नाजानाया स्टार्ट जाबाय होनना बुंनांसिगोन आरो स' पलिटिक्सआ बाय इन्टारेस्टिं जासिगोन दानियाबा बिथ' मा इउपिपिएलनि खामानि मावनाय सोरनिबा सरकारनि खामानि मावनायखौ गोबां डकुमेन्टस लाय दिन्थियोमोन ना बेबाराव डकुमेन्टस लानाथ' बिनि हेंथायै रावबो दिन्थिनो हायाखै आसलिके न'खौनो दिन्थिनो हाबाय आरो सासे मानसिया फैनानै बुंबाय स' बिदिब्ला फ्रेन्ड्स बेखिनियानो सोलिबाय थादों दा जोंनि बिटिआरनि पलिटिक्सआव बेखिनियानो सोलिबाय थादों स' बिक्रम दैमारियाबो रां जाख्ल'ग्रा बेबायदि प्रुफ खालामनो नाजागासिनो थादों आरो बिक्रम दैमारियाबो इउपिपिएलनि सरकारनि खामानि मावनायफोरखौ गोबां डिमेरिट्स दिन्थिनो नाजागासिनो थादों आं जायखौ आसा खालामदोंमोन बेनो जादों स' बिनि सायावबोथ' माबा मोनसे ओंखारथारनांगोन ना डिमेरिट्स आरोबाव मोनसे इन्टारेस्टिंआ जाहैबाय मा जोंनि मानसिफोरखौ आं नुनो मोन्दों बे आंनि साननायसो दे आंनि साननाया गोरोन्थिबो जानो हागौ जयनिं पार्टियाव जयन गोबाङानो बिपिएफआव जयन जादों गोबाङानो इउपिपिएलआव जयन जादों मानो जयन जादों आंथ' मिथिया माबा होदों माबा मोनसोदों लाख हाजार रां मोनदोंसो ना मा मिथिया किन्तु बे जयनिं जानाया आसलते मा अर्थआ मा आं दा बुजियाखै नोंथांमोना कमेन्ट लिरबानो जाबाय जयनिं जाबा बबेबा पार्टियाव जयनिं जाबा मा लाब जाया आसलाव जयनिं जानानै माबा मोनसे बिबान मोनबाथ' किन्तु बिराद लाबबो जागोन किन्तु जेबो जुदि बिबानबो मोनाबा जेबो बाङायबो जुदि जेबो मोनाबा मोनसे एसेबां फिसा पार्टियाव एसेबां पलिटिकेल फिसा पार्टियाव एसेबां मानसि खमसे खम जयन जाय हमना ला 10-20 हाजार मानसि जयन जाबाय बै 10-20 हाजारनि 1000खौथ' जों सानना लाबाय 1000आ रांबो मोनो जानांगौ बा बायदिसिना बेबायदि गावनि संस्थापनखौ खालामनांगोन बाखि हाजार 5-6 हाजार 7,000 मा मोनो आसलते जयन जानानै बे बिराद साननो गोनां दे ओंखायनो नोंथांमोना कमेन्ट लिरबानो जाबाय बेखौ आंहा जेबो आइडिया गैया जयनिंखौ मानो जायो मानसिफोरा पार्टियाव सानैसोआथ' माबा मोनसे मोनोबो बिनि थाखाय जयन जायो नाथाय माखासे मानो जयन जायो माखासेयाथ' जेबो मोना आं नुनायावथ' जेबो मोननाय नुवाखै 200-500 हाजार टाका मोननोबो हागौ किन्तु बेनोथ' जथेस्थ' नङा नालाय दा जोंनो नुबाय थादों मा जयनिं जि सानखालि इलेक्सना जोबलांगोन ना बै सानखालिनि उननिफ्राय नोंथांमोना नायदे जयनिं एख' नुनाय नङा नाथाय दाबा मा जायो जयनिंखौ दा मानो जायो नोंथांमोना कमेन्ट लिरबानो जाबाय स' जयनिं पलिटिक्स होनना बुङो जायखौ स' बेखिनियानो आंनि रिएक्सनमोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबाफोर जुदि गोरोन्थि नुदोंमोन सुद्रायबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि माबा मोनसे जुदि बुंनांगौ दंबा कमेन्ट्सनि गेजेरजों बुंबानो जाबाय स' बर'नि पलिटिक्स बिटिआरनि पलिटिक्स बेयो जोबोर माने गाज्रि सिटुएसनाव थांगासिनो थादों बेखौ नोंथांमोना एसे आइडिया खालामबानो बुजिनो हागोन थेंक इउ